हेलो लोगोफोर फाइनाली सरलपारा लामाखौ जों मोनबाय हाजो सेर सेर थांबाय थानाय बे लामाखौ मेन लामाखौ जों मोनबाय दा सरलपारायाव थांगासिनो दङ हाजो गावख्लाब होननाय मोनसे जायगानिफ्राय जोङो नागारा फैबाय नोंथांमोन हाजो गावख्लाबनि मोनसे भिउखौ नोंसोरनो देखायखादोंमोन दा जोङो सरलपारा फारसे थांगासिनो दङ बे लामायानो सरलपारासिम फैगोन नायलांबाय थादो लामाया माबायदि नोंथांमोना जोंनियाव बिसोरो एरियानि मानसिया मेसिन बोराय होननानै बुङो माने गोदो ब्रिटिश आमोलनि आं नोंसोरनो दहाय सिगाङाव बुंदोंमोन ना ब्रिटिश आमोलाव मोनसे ब्रिटिशफोरा बानायनाय मोनसे ट्रेन साइटिं बे जायगाया बे एरियायाव दङ सानसे थांगोन दिनै टाइमा हास्लाबला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थायोबा बेखौबो नुगोन आरो नोंथांमोनाबो बेरायनो फै जायगायाथ' सलिड बेरायनो नैबे गासिबो लांदां हाग्रा नुनायफोरा सोरबा बर'नि बा सोरबा बेखौ सिफायफैबाय माने हादान सिफायनाय होनना बेखौ हादान सिफायनाय होनदा थाइलेण्ड गामिया बिराद मोजां जागोनलै ओमफ्राय गामिया ओइ मोसौ बागान दंफैगासै बे सिनि खोमा ना नै मैदेर नारफायलांनाय लोगोफोर मैदेरा खेंख्रा खेंख्रि खालामना गालाङो बिराद गुवार जाबायसो ना बारा जागोन नै बे सिङाव थाबाय थाग्रा आदिबासि मानसिफोरखौ लोगो मोनदों नोंथां ठिकाना महाशय ठिकाना महाशय এটা লকেল মুরগি नै बेयाव थाग्रा सिगांनिफ्राय माबानानै ल'निफ्राय दाउ लाबोदों लकेल दाउ लोगो मोनदों हाग्रा गेजेराव बिसोरो आदिबासि मानसिफोर बिसोरो बेयावनो थायो बिसोरनि बाजार खालामनाय मानाय बिसोरो दा सरलपारा इसे बाजार में वाव सरलपारा बाजार पर फाइनली लोगोफोर लेट्स गो की लामाया बिदिसो एसे आन्दाज मोनबाय आं
लोगोफोर सरलपारा बाजार मम' আছে না আছে দে মম' দে তো পিকিং করে দে কই দিও আপনার 3 প্লেট প্লেট Ada sih istilah bazar. Gotta get it right now. Yeah, push your limits with you right now. Gotta get it right now. Yeah, push your limits with you right now. Gotta get it right now. Yeah, push your limits with you right now. Gotta get it right now. Yeah, push your limits with you right now. Right now, right now. Get it right now, right now. Right now, get it right now. Right now, right now. Get it right now. Yeah, push your limits with you right now. Gotta get it right now. ये ओके Yeah, मिला push your limits with you right now. Gotta get it right now. Yeah, push your limits with you right now. Gotta get it right now. Yeah, push your limits with you right now. Gotta get it right now. Yeah, push your limits.